kubui kok sanai जों थानायाव খুব একটা যোগাযোগ খালাইলাইখা যোগাযোগ খালাইলাইমানি পরেও বড়রকনি একটা মনোভাব ওয়ানসুকমানি ফাইনাই হनै जोंनो सावो কিন্তু তিনি অনেক বড়নো जों नुखा बर फाइमालिया एखोनो তিনি आरो प्राय 8टा डिविजन हाय जेता आगि पार्टीनि आईपीएफटी पार्टीनि जेता 8टा डिविजन हाय তিনি आरो फाइसफाइखा ओंखाय एक्चुअली नरगो साइमोन जत्न सिन बररकंखा सुजुग सुबिदार बाय खाजागै दङ ठीक न कुबुइ सामं खालामो जोङो संग्राम खालामो जोङो किसा जरानो ना सिंलाय तलायो ताबो सालायगे जेता बुक जोंथ कटाल अरताय माने तिब्रा मथबाय आईपीएफटी अयलान सिंग अलरेडी सामं तां तंखा ओंखाय जों अरना सामं खागेरानाय ओंखाय बाक्साखैबा सावो जों दिनै फाइमे एखोनो आगामी दिनाव जेता राज्य सम्मेलन खालामनायनि सिगां जोंनो बै फाइनाय अबा हायरक जोंनो कग्रु जों अर माने बरकनि थानियो जों अन्य कक साइड चिनि लाभ करि एनर फाइनायखौ फाइदि फायाखनो आगामी दिन जों बाय बरक अनेक फाइनायनि बागै जों बाय कम्युनिकेशन नाव दङ हयतो बरक दिनै अर फाइसा कमिया अबा हायदा प्रश्न खालाया त्रिपुरालेण्डनि जों सक्सेस बायखे खालायनाय माले जों थानायावबो जों सावो त्रिपुरा हावो जुदिनो मान थायनो तुमनानै हिंगांखाय जेता संविधाननि रुल आइन कानुन आमबायसिमिया जों चिनि मान थायनो हानान बागै जेता नांकुक माने जेता जों साकथारा नामाने अर्थ साकथारा नामाने अर्थ जों आगिबो सालाय दङ जों यो आईपीएफटी रक जदिनो जों थैना नाखो मा थैनाय गुलि जाना नाखो जों गुलि मा जानाय जेला हाबना नाखो जों जेला हाबनाय आबो तो जों आईपीएफटी पार्टी दङैनो जों खालायबाय दावबो चिनि गोबां मा केस गोनां दङ रोजा तार दंनाय फ्राय केस गोनां दङ हायबोना जों संग्राम याकारिया आगुमिनि दिनो जों ताइबो कटर एकटा आन्दोलन खालायनाय कटर एकटा मुभमेन्ट खालायनाय हयतो बररक जे दिनैबो खालाय दंमानि साय आबोनि सेबोनो जों कटर खालायनाय जों वान सुबिदा जों सक्सेस जों नायाबो नं थानि जों 100 to 100 जों आबो सिउरै जों सायमान आबो हाय बसकांनि वान सुबजाक्ट दंमानि दरकार न बो संग्राम न खालाय नरक त्रिपुरालेण्ड तुमनाय आबो सबले मेन कक्टाबो जों नुखाव जागाव थानाय सरकार जेफ्रु फायासिनि सिगां बीजेपी आईपीएफटी आ जागाव जों नुखा बीजेपी बाय थांगासिनो त्रिपुरालेण्ड माननाय जों आरो नुखा त्रिपुरालेण्ड रोनाय हनै आ जागाव उन एग्रीमेंट करि एक दुई हिंगांगांखाय जोंनो साका हाई पावर मडलिटी कमिटी खाजमान बिसिंतिनो त्रिपुरालेण्ड उंनाय दुई तीनो तामनो खा जेता ना हाई पावर मडलिटी कमिटी नि कार्यकारी का ना किचिनि त्रिपुरालेण्ड जों हाई पावर मडलिटी कमिटी खावो इचिनि त्रिपुरासानि एलाकानो डेभलपमेन्ट खालामबाय जों त्रिपुरालेण्ड माइया आबोनि कुनु कार्यकारी जिकरिखा जों ताबो आशा खालामो निगांगांखाय जों ताबो पार्टी कटाल खालायै जों तामो आगामी दिनो सामुं खालायै त्रिपुरालेण्ड तुमनाय त्रिपुरालेण्ड अबोतो जों ताबो ओ नि नखा साकाबो अन्य ग्रह थांलायनि को गया बा माया जिनिस न खालायनि को गया त्रिपुरालेण्ड आलादा भाबे राज्य त्रिपुरा राज्य उंगै मानो बाहायके मान हमले सिनि बररकनि गुबै खाय सामुं खालायमानि दंगांगांगाय केंद्र सरकार चिनि खरां मा खानाय चिनि आवाज मा खानाय ओ हासाकाबो उनिया जिनिस कुनु गुरै बरक न आइन सालामो बरक न संशोधन खालायो बरक न एमेंडमेंट खालायो जे कुनु रनानि निनि बरक नरु आ बरक साबो बरक न सरकार रंगो गावन बागै चिनि राइट दङ चिनि त्रिपुरा सरकनि ओ जागा साबनि बागै ओ हा सालामजा जों सिरि सिटिनि न नासेकि नायगांगांखाय जों आबो परिष्कार सायमानो आवन बागैनो जे ताबुक मेन लीडर ऑफ वोट बैंक सालामो चिनि त्रिपुरासानि मान थाइचों मान छिनाय हनै जोंनो थकायो केन्तुबा लीडर कतरनि बसकांगो थांगै त्रिपुरालेण्ड नि कक सावै जोंनो त्रिपुरालेण्ड रियांगांखाय जों कटर आन्दोलन खालायनानि आबो हाय मनोभाब करै आबो हाय फिजिकल बरक नंखर फायनि बागै जों दिनै नगो ओंखाय जों गांगा नंनि थानिबो जों दिनै अर कक सानामो जों बसकांगो आगोखनाय जों लीडर जारा जे दिनै तंनाय बरन बसकांगो थाङै सामुं खालायनाय बो सामुं खालायनानि बरक किरिजा आं दिनै सानामो जोंनि
bo samno borok thang khlaini bagai kirija jeng tini tiprolani bagai andolon khlaiya sudo aro asuk laikha amo bai sibi jeng tiprolani maiya tiprolani manani hingkang kangkai jeng kolom tuima kheklainai thuibo ma kheklainai obo haida amung bai sibi borok puito janai karon chini to thanayo jeng 8 bosor jothesto andolon khlai IPFT no jeng bisas khlai leader rok no tiprolani bagai jeng chongoi reka tabo borok puito janai chini samung bai puito janai jeng khangphano bono tabo chini logi phaidini jeng saglak jefuru chini songram chengnai jefuru chini movement chengnai jefuru chini andolon chengnai ah jagao no borok chungno portali nainai ki borok ki agami dino tiprolani tubui manani moto boni tini phanda tongpuri abo jeng tini nongni thani poriskar sairo jeng je nangmani jinis no je nangmani songram no jeng khainai aboni bagai borok agami dino chini thani bo khainai chini borok bo tongo haibono borok sarkar o tongoi tabo hoito chongbai kisa koi phot rwi tongo chini phaimia khana phaimia kento chini samung chengmani borebo teruk teruk borok phainai abo hai